जिबायदि बुंदोंमोन सानसे समावहाय इउपिपिएल सरकारा गोबां खोथा होदोंमोन घरे घरे साखरि घरे घरे गासैबो समान जागोन होनदोंमोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपफ्राबो गोबां माने आसनि मोनगोन अमा फिनाय दाउ फिनाय गासैबो सुबिदाखौ मोनगोन होनदोंमोन मोननो हादों नामा जोङो जेबो मोनफेराखै सार मा मोनाखै जोङो जेनेबा न'बो मोनाखै अरुनदयबो गैया आरो लेट्रिननि जोंनिफ्राय 250 फैसाबो लाबावबाय जोंनो न'खराव मोनसे होगोन होननानै नाम सफैबाय लिस्ट सफैबाय होननानै जों बेखौबो मोननो हाबावाखै बिनिखायनो जोङो इउपिपिएलखौ गोबां दुखु मोनबाय आरो बिनिखायनो जोङो बिनि बिपिएफआवनो जगदान जाफिनबाय जोङो मोजां मोननानैनो सरकार गैयाबाबो जोङो गोबां मोजां मोनबाय जोङो गोदो जे सिगांहाय जोङो बिसोरनिफ्राय गोबां आसनि मोनदोंमोन ओमफ्राय जे सरकार गैला जेनेबा जोंबो इउपिपिएलआव जोङो जगदान जाफिनदोंमोन आरो बेनिफ्राय जोङो बारबोफिनबाय दायो बे जोंनो जेबो आसनि होआसै नालाय ओंखायनो जोङो दायो बिपिएफआव जोङो मोजां मोननानै दायो जगदान होफिनबाय आरो दिनै जोङो 50 जनसो जाबाय फैबाय थानाय बैसागुखौथ' नोंथांमोना बिपिएफनो होगोन बिपिएफनोनो होगोन जोङो बिपिएफआवनो गासिबो जगदान जाजोब्बाय मोनसोमफोर सोरबाफोर बुजिस्लाय फैयोब्ला फैसा जाया जों फैसाजों लुबैया जोङो जेनेबा जोंनि प्राइमारि लेभेलावहाय जोङो मोजां जानांगोन जेनेबा महिलाफोरखौबो जोङो वुमेन सेलफोरखौबो जोंखौ समानै नायनांगोन होमबासो जोङो मोजां मोनगोन आरो नाथाय बुंदोंदि गबिन्द बसुमतारी गोबां माने गावनि समस्या मावदों होनदों नाथाय मा नोंथाङा बेनि बेलायाव जेबो नुनो मोनाखै नामा जोंनिथिंथ' बे प्राइमारि सपनखौ प्राइमारियाव जेबो गैया जों जेबो मोनाखै जेबो अरुनदय आसनि मोनाखै बेनिफ्राय बै मा होनो खेथियकनि पिएम किसाना बेखौबो मोनबावाखै जोङो ओरैबायदि न'खरसेयाव सासेल' मोनो होननानै जोङो बेलेगफ्रा मोनदों ओमफ्राय जोङो मोनाखै आरो सरकार गैयाब्लाबो बेबायदि बिपिएफ हान्जाखौहाय मोजां मोनग्रा पाब्लिकफोर दंबावो दाबो सरकार थासेयावहायबो दाबो जयनिं जाबाय थानायखौ ससियेल मिडियायावहाय नोंथांमोना नुखाबाय दायो नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय नायलांदो अब्लासो नोंथांमोना स्रायैनो बुजिगोन आरो दायो माखासे औगुरि प्राइमारि ब्लक बिपिएफ अफिसावहाय बेबायदि मुस्लिमफोर गोबांथार बेबायदि बिपिएफखौ मोजां मोननानैहाय बेबायदि जगदान जानायखौहाय नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय इन्ट्रस भिडिअआवहाय नोंथांमोना नुखाबाय गोबां बेबायदि माने इउपिपिएलनि माखासे सापर्टार्सफोर जयनिं जानाय हाबाफारिफोरखौहाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय हामबायसै बिदिब्ला थेंकिउसै আমি বিপিএফৰ বহুত লোক পাই আহিছো আৰু বিশ্ববাৰী বিৰাটকৈ আৰু ডাঙৰ এটা আৰু প্ৰগ্ৰাম হ'ব আমাৰ বলটো বাঢ়ি যাব না সেইকাৰণে হাত চাপৰি দিয়াটো আৰু বেছিকে হিন্দু পালে খোপাচ্ছি কৰি হেলে बेलेग रंजाथाव जोंनि गेजेरावनो जों लोगो मोनजाबाय बेबायदि रंजाथाव समखौ बारा मोना नालाय जों खुसिबो जानो रोङामोन Jangan